संसाराव आजै फाइमाबा साबुनि गोपालो बुफुरु तामो थां केबुसिया साबो बुफुरु बबिरमानो कलाय आबुनो केबुसायो गोपाल हाइम्यां माबाय थांनाय तालनि सिखांद्रबो जिनि हामजो कुकमानि चिराय बुसा आरब दे बरमा बो जायखेनो लुमुय हाइम्या क्लाइमाबाय ताबु बो हिमै तै चावै नङै माया ngै बिसनावो बिनि लागमानो तुयै बिरिमानो क्लाइजा बुमा बुफानि रां पैसा करिबाय फुनुगै मान्या तै तलांगै मान्या गाहाम साखाम नगो बुमा बुफानि खायक जा ताखौ बुखौनि खायक जा फायदि बुमा बुफानि खायक जा न जिनि हामजाक मा फुनु लायो जिनि पालनि फानो हाय बरगनि नुखुङो जों फुनु लायो पाल हंके साल ओ ककनो जों हाय बरगनि नुखुङो जों फुनु लायो निनि खकसारा निनि लागमानो मोथाङो निनि खगनि रां बरगनि नुखुङो खाकसामा तुयिनो अबनि बागै फायदि जों कायसा तै कायसा सिनि फानो फुनुक लायो सिनि खाकुआरनो सिनि हामजाकमानिनो बरगनि नुखुङो फुनुगै आरबनि लागमानो जों संसासाके दिसावै तुबु लायो निनि हामजाकमा बरगनि नुखुंनि खाकसामा ओंनाय निनि खायरकमा बरगनि नुखुंनि दंथकमानि ओंनाय आबुसि